फिन आरोबाव दिनै नोंथांमोननो लागै मोनसे गोबां गिथावना गोबां दुखु मोनथावना मोनसे रादाब लानानै फैदों आरो बे रादाबानो जादों जाहैबाय जोंनि गिर्जा न' मोखाङाव जोंनि गिर्जा न'नि उखुम मुदा गोजौआव जोंहा गिर्जा न'फोराव जोङो मोनसे क्रुसफोरखौ दोनो सिनायथि महरै जोङो दोनो जे जोङो ख्रिस्टियान होननानै दा बै क्रुसखौ सिफायनानै बैयाव हिन्दु धोरोमनि जि फागुवा रं होननानै बुङो जायखौ नोंथांमोना मोनथिगौ जायफोरा फुजारिफोर हिन्दु धोरोमनि दैदेनगिरिफोर बिथांमोना बे गाबखौ गानो सरासनस्रायै RSSनि मानसिफोरा बजरं दलनि मानसिफोरा VHPनि मानसिफोरा मेम्बारफोरा बे जिखौ लायो बे गाबखौ जायखौ फागुवा रं होननानै बुङो फागुवा गाब होननानै बुङो दा बैखौ VHPनि बजरं दलनि मानसिफोरा गिर्जा न'आव थांनानै क्रुसखौ सिफायनानै बेयाव बै जिखौ आलायनानै दोनहैदों आरो गोबां रोखोमनि जाथायफोर जाबावदों दा बेवहाय अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन बे जाथायफोरा बहा जाखो बबेनिमोन बेफोर गासैखौबो डिटेल्सै नोंथांमोननो खोन्थाहैगोन आरो बे जाथायफोरा मानो जानो मोन्दों बे गासैखौबो नोंथांमोननो आङो खोन्थागोन दिनै अनजाग्रा प्रियफोर बे भिडिअखौ नायोब्ला नोंथांमोना सानगोन जे धोरोमनि जुद्धआ जासिगोन नामा होननानै साननो गोनां बाध्य जागोन ओरैबायदि गाज्रि जेरावहाय जबरदस्तियै गिर्जा न'खौ सिफायनो थाखाय हास्थायगासिनो दङ बेबायदि भिडिअ लानानै फैदों अनजाग्रा प्रियफोर बेखिनियावनो खावलायनो हास्थायदों सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन जेन फैबाय थानाय समाव बेबायदिनो ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबफोर आरो बोसोनफोरखौ नोंथांमोना मोनबाय थानो हायो आरो लोगोसे मोनसे लाइक खालामगोन आरो भिडिअखौ शेयार खालामनो दाबावथार जेन साफ्रोमबो बर' ख्रिस्टियानफोरा बे भिडिअखौ नुयो आरो जों जेन सांग्रां जानो हायो आरो जोबनायाव मानो शेयार खालामनांगौ बिनि थाखाय आं नोंथांमोना बुंगोन चला दिया जिसके बाद हिंदू भड़क उठे और उन्होंने चर्च पर हल्ला बोल दिया। जानबूझ के इस प्रकार का काम किए हैं ऐसा नहीं कि अनजाने में किया गया तो बहुत लोगों की धार्मिक भावनाओं को ठेस पहुंची है। जय श्री राम का ये नारा हिंदुओं का आक्रोश है। किसी ने साजिश के तहत एक हनुमान मंदिर को बुलडोजर से तोड़ दिया है जिसकी वजह से ये विरोध प्रदर्शन कर रहे हैं। तस्वीरें छत्तीसगढ़ के रायगढ़ जिले के भाटनपाली गांव की है। गांव में एक तरफ हनुमान मंदिर था, उसके ठीक सामने एक चर्च था। गांव के जो लोग धर्मांतरण का ईसाई बने उनमें से कई हिंदू धर्म से नफरत की आग में जल रहे थे और हद तो उस वक्त हो गई जब सालों पुराने हनुमान मंदिर को नफरती साजिश का शिकार बना दिया गया। ईसाई बने कुछ गांव वालों को शायद चर्च के सामने मंदिर पसंद नहीं आया और उन्होंने मंदिर की दीवार पर ही बुलडोजर चला दिया। जिस मंदिर में आरोपियों ने कभी हिंदू रहते पूजा की थी उसे ही मजहबी साजिश का शिकार बना दिया और चुपके से बुलडोजर चला दिया। रायगढ़ से जहां पर हनुमान मंदिर को तोड़ने को लेकर बवाल लगातार जारी है, बजरंगियों ने जमकर हंगामा काटा है। भाटनपाली गांव में चर्च के ऊपर भगवा लहरा दिया गया है, भगवा झंडा लहराया गया है। चर्च में लगे क्रॉस के निशान को बजरंगियों ने हटा दिया है और ये तस्वीरें इस वक्त आपके टेलीविजन सेट पर हैं। तस्वीरों को देखिए किस तरह से ये बजरंग दल के कार्यकर्ता हैं जो चर्च के ऊपर यहाँ पे चढ़ जाते हैं और भगवा झंडे को लहराते हैं और चर्च के ऊपर जो क्रॉस का निशान लगा हुआ है उसको वहां से हटा देते हैं। ये देखिए पुलिस की मौजूदगी में किस तरह से यहाँ पे जो कहते हैं ना लॉ एंड ऑर्डर की स्थिति को ताक में रखकर यहाँ पे भगवा लहराया गया है। अविनाश जुड़ गए ज्यादा जानकारी के साथ। अविनाश, पुलिस की मौजूदगी में चर्च के ऊपर भगवा झंडे को लहरा दिया गया है और वहां मौके पर क्या स्थिति, पुलिस कर क्या रही है? यहाँ पे आक्रोश को शांत करना चाहिए या बढ़ावा देना चाहिए? देखिए यही बात ही है क्योंकि सुबह 9:30 बजे के बाद से लगातार माहौल जो है वो तनावपूर्ण वहाँ पे हो रहा था और बड़ी संख्या में बजरंग दल के कार्यकर्ता वहाँ जमा होने शुरू हो गए थे और वो चर्च को तोड़ने की मांग कर रहे थे और पुलिस समझाइश देती। इसी बीच एक जो कार्यकर्ता है वो पीछे के रास्ते चढ़ा और उसने क्रॉस को तोड़ा। नहीं, लेकिन आप ये देखिए ना कि जिस रास्ते से ये जो कार्यकर्ता है ये जो सीढ़ियों के जरिए ये ऊपर चढ़ रहा है वहां पे तो पुलिस भी उस सीढ़ी को मतलब हाथ देती हुई नजर आ रही है। मतलब आप यहाँ पे तनाव को रोकने गए हैं या उसको बढ़ावा देने के लिए गए हैं? बड़ा सवाल है।
देखिए सबसे बड़ी बात यह है कि दोनों के बीच में काफी देर तक विवाद की स्थिति थी और पुलिस के साथ भी झुमा झटकी की स्थिति हुई है, काफी देर तक जो है हंगामे की स्थिति निर्मित, और इसी बीच ये सब सारी घटना हुई है। फिलहाल घटना के बाद जो आरोपी युवक है दिलराज सिंह दिलीप जो है उसको पुलिस ने गिरफ्तार किया है, जो कि बजरंग दल का कार्यकर्ता है। इसके अलावा जिन लोगों के खिलाफ कार्रवाई की मांग जो है बजरंग दल के लोग कर रहे थे, निर्मल सारथी, सूरज सारथी और हीरा सारथी, इन तीनों को भी पुलिस ने गिरफ्तार किया। बिल्कुल, वाकई में कार्रवाई दोनों के खिलाफ होना चाहिए, सख्त एक्शन लेना चाहिए और इसके साथ ही नजीर को भी पेश किया जाना चाहिए, क्योंकि जो सामाजिक सौहार्द को बिगाड़ने की कोई भी कोशिश करेगा उसके खिलाफ सख्त एक्शन लिया जाएगा। बहुत शुक्रिया जानकारी साझा करने के लिए। तो देखिए, सुबह से ही यहाँ पे माहौल बेहद गर्म था और उसके बाद जिस तरह से अभी जो मौजूदा सिनेरियो है वो बेहद ही यहाँ पे जो स्थिति है चिंताजनक है। हालांकि दोनों पक्षों को समझाने की कोशिश लगातार की जा रही है। पुलिस दलबल के साथ मौके पर पहुंच चुकी है। छावनी में इस पूरे क्षेत्र को तब्दील कर दिया गया है। तस्वीर इस वक्त आपके टेलीविजन सेट पर हैं और मेरे सहयोगी भी इस बात की जानकारी दे रहे थे कि काफी हो हल्ला हुआ है। लंबे बहुत घंटों की मशक्कत के बाद इस मामले को अभी फौरी तौर पर शांत तो करा दिया गया है, लेकिन स्थिति पर कंट्रोल पाने के लिए अभी भी पुलिस की मौजूदगी वहां पर है। अनजाग्रा खृष्टनि बिसाफोर नोंथांमोना जि रादाबखौ नुनो मोन्दों, जि जाथायखौ नुदों, बे जाहैबाय छत्तीसगढ़नि सिङाव थानाय रायगढ़ होननाय आरो जि जाथाया जादों, जि गिर्जायाव जि प्रब्लेमआ जादों बे जाहैबाय भटानपाली होननाय गामि। भटानपाली होननाय गामि आरो बे भटानपाली होननाय गामियाव मोननै धोरोमनि मानसि दङ आरो बे जाहैबाय ख्रिस्टियान धोरोमनि आरो मोनसेया जाहैबाय गुबुन धोरोम हिन्दु धोरोमनि मानसिफोर दङ। दा बै भटानपालिनि जितु गिर्जा दङ, बे सेभेन एडभान्टेज जितु गिर्जानि जितु डेनोमिनेसन बे जाहैबाय सेभेन एडभान्टेज, जायजों जोङो डेनोमिनेसननि गेजेरजों गाव गावखौ सिनायथि होलायलायो, बे जाहैबाय सेभेन एडभान्टेज। बिसोरनि जितु जानाय जाथाय बै गुबुन गाज्रि मानसिफोरनि बुंनाय बाथ्रा बायदिब्ला बे गामियाव गिर्जा न'नि खाथियाव मोनसे हनुमान मन्दिर दङमोन आरो बे हनुमान मन्दिरखौ ख्रिस्टियानफोरा थांनानै सिफायहैबाय होननानै बिथांमोना बुंदों। हनुमान मन्दिरखौ ख्रिस्टियानफोरा सिफायनायखाय बिसोरबो बजरंग दलनि मानसिफोरा खौसे जाबाय, खौसे जानानै गिर्जाखौ सिफायनो थाखाय थाम-थिम जाबायमोन। नाथाय बै समावनो पुलिसफोरा सफैदों। बिनिखाय बिसोरो गिर्जाखौ सिफायनो हायासै, पुलिसफोरा बिसोरखौ हमथाबाय, पुलिसा बिसोरखौ बुजायबाय, बेबायदि होननानै बाथ्राखौ बुंदों। नाथाय सैथोआ बेसे माबायदि, भितरनि बाथ्राया मा, बेखौ आङो बुंनो हानाय नंलिया, जिहेतु भितरनि बाथ्राखौ आङो मोनाखै। नाथाय जिखौ रादाबाव बुंदों बेखौसो नोंथांमोननो खोन्थागासिनो दङ। बे जाहैबाय ख्रिस्टियानफोरा हनुमान मन्दिर सिफायनानै होदों, बिनि थाखायनो बजरंग दलनि मानसिफोरा फैनानै गिर्जा न'आव बे हामलाखौ खालामफैदों होननानै। नाथाय सरासनस्रायै जों साननानै नायोब्ला जों ख्रिस्टियान मानसिफोरा गुबुन धोरोमखौ सनमान होयो, गुबुन धोरोमनि मन्दिरफोरखौ जों सनमान होयो, अब्ला मानो सिफायगोन? हयथ' बेयाव माबा मोनसे प्रब्लेम, हाफोरनि प्रब्लेम जागोन नामा, बेफोरबो जानो हागौ। जेरावहाय जे हायाव हानि बिगुमाया हयथ' ख्रिस्टियान सुबुं जानो हागौ, बे हानि बिगुमाया ख्रिस्टियानखाय बे मन्दिरा ख्रिस्टियान बेक्तिनि हायाव दङ, बेयावहाय हयथ' बै बेक्तियासो बेखौ सिफायहोदों, बेखौनो धोरोम लानानै गिर्जाखौ लानानै गिर्जायावहाय समाज लानानै फैबाय, बेबायदि प्रब्लेमबो जानो हागौ। दा बाथ्राया बेसे सैथो बेखौ आं बुंनो हानाय नंलिया आरो बेखौ आं बुंनो नागिराखिसै। नाथाय जोङो बेयाव नुनो मोन्दों दि गोबां दुखु नांथावना, जेराव ख्रिस्टियानफोरनि गिर्जा न'नि सायाव क्रुसखौ सिफायनानै जबरदस्ति बारखोनानै गोजा रं फागुवा रंखौ गानहोदों एबा खानानै हैदों, बेखौ जोङो नुदों, जबरदस्ति खालामनायखौ। आरो बे जबरदस्ति गाखोलांनायाव नोंथांमोना नोजोर होगोन, नोंथांमोना नायगोन जे बेयाव पुलिसाबो दंफैयो, पुलिसाबो बै जांख्लायाव हमनानै दङ। पुलिसा ना बोख्लायदोंसो ना सापर्टसो होदों बेसो मोनथिसिगौ। जोङो मोजाङै नायोब्लाथ' बोख्लायनायनिखौ नुवा, सापर्ट होनायखौसो नुनो मोन्दों, सापर्ट होदों, जे गाखोलांदो नोङो गाखोलांदो होननायफोरबायदि। दिनै पुलिसा बे जायगायाव दङमोन, पुलिस थानायावनो बेबायदि खामानिया जादोंब्ला, बिसोर जुदि पुलिसनि जितु पावारखौ लानानै बिथांमोना जुदि बेबायदि खामानिखौ मावनो हायोब्ला, दिनै जों ख्रिस्टियानफोरहा सोरनिफ्राय सिकिउरिटिखौ जोङो मोनगोन, सोरनिफ्राय जोङो रैखाथिखौ मोनगोन, जुदि प्रसासनाबो जुदि गाज्रिफोरजों लोगो जाफायोब्ला, जाय बेक्तिफोरा गिर्जा न'खौ सिफायनो फैदों, जाय बेक्तिफोरा गिर्जा न'खौ धंस खालामनो फैदों, सिफायनो फैदों, क्रुसखौ सिफायदों, बैबायदिजों जुदि पुलिसा जुदि हेफाजाब होफायोब्ला जोङो बबेनिफ्राय रैखाथि मोनगोन? जोङो बेयाव नुनो मोन्दों माखासे पुलिसफोरा बे जाय सेंग्राया गाखोनानै गोजौआव थांदों बेखौ आखाइ होनानै, जांख्लाखौ आखाइ होनानै हेफाजाब होनानै थोनहरनाय बायदिसो जोङो नुदों। अनजाग्रा प्रियफोर, दिनै जोंनि भारताव बेबायदि अबस्था जादों। दा बेयावहाय अनजाग्राफोर,
आङो बेखिनियाव बेखौसो बुंनो नागिरदों जे जोङो गोबां बोलोगोरा जानांगोन आर'जआव। समा बोथोरा फैगासिनो दङ गोबांनिख्रुइ गोबां, मानोना जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन आंखौ नाजावनायनि थाखाय नोंसोरो निन्दि जागोन, आंखौ नाजावनायनि थाखाय सोबा जागोन, नोंसोरो बुथार जागोन, सिथार जागोन, जेलाव थानो गोनां जागोन होननानै बुंदों। थिग बेबायदिनो दिनै गोबांनिख्रुइ गोबां गावनाया फैगासिनो दङ, गोबांनिख्रुइ गोबां सैसोनो गोनां जानायफ्रा फैगासिनो दङ। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, जोबनायाव बेखौनो खावलायनो हास्थायदों, आर'जआव बोलोगोरा जादो, आर'जआव नांथाबदो, बेजों हेफाजाब होनो दाबावज्लायसै। अनजाग्रा प्रियफोर, देवब्ला आर'जआव थादो, आर'ज खालामदो। छत्तीसगढ़नि रायगढ़नि सिङाव जानाय भाटानपाली जिथु गामियाव जिथु जादों प्रब्लेम, जि 7 एडभान्टेज गिर्जायाव जि मोनसे टारनाया फैदों, बे जेन गोख्रैनो जोबो आरो बे जाथाया अनजाग्रा प्रियफोर थांनाय समबाराव जानाय जाथाय। थांनाय समबार 26 मे 2025 नि जाथाय। थांनाय समबारनि, दिनै जाहैबाय 29, दिनै जाहैबाय 29, थांनाय समबार 26 मे बे खालाराव जानाय जाथाय। अनजाग्रा प्रियफोर, देवब्ला आर'ज खालामनो दाबावसै जेन जाय बेक्तिफोरा बेबायदि गाज्रि खामानिखौ मावदों बिथांमोनखौ इसोरा खोथा बुंथोंसै, इसोरा बिथांमोनखौ निमाहा होथोंसै आरो सानसे बिथांमोना जेन जिसु ख्रिस्ट'आ सैथो बे बाथ्राखौ बुजि मोनो, बेनि थाखाय आर'ज खालामदो। आरो जोबनायाव बेखौनो खावलायदों नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम, जेन बयबो बर' ख्रिस्टियानफोरा बिथांमोननि थाखाय प्रार्थना खालामनो हायो, आर'ज खालामनो हायो। गुबुन थांखिनि थाखाय नङा, भिडिअआ पपुलार जानायनि थाखाय नङा, भिडिअआ भाइराल जानायनि थाखाय नङा, नाथाय मानि थाखाय बे जाहैबाय जों जेन आर'ज खालामनो हायो, जाय दुथांफोरा बेबायदि खामानिखौ मावदों बिसोर जेन सानसे जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनो हायो, जिसु ख्रिस्ट'खौ मोनथियो आरो जिसु ख्रिस्ट'आ जे सैथो इसोर बे बाथ्राखौ बिथांमोना मोनथियो, गावनि खुगाजों सानसे स्वीकार खालामनो गोनां जायो। बे थांखिखौ लानानैसो नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम, जेन जों बयबो आर'ज खालामनो हायो। देवब्ला प्रियफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।